दायोथ' गायनाय फुनायनि सम बेसे समायनानै गामिफोरा बेबायदि समायफबदों आरोना लोगोफोर बयनिबो गामिफोरा दा जोंनि गामियाबो बेबायदि माइ फोथारजों गोमो गोमो सना गाबजों समायफबदों आरो समायना नाराय फोथाराव दोनबाय थाबाबोथ' जायाना लोगोफोर बेखौथ' बे समायनाखौ माने न'सिम लांनो थाखाय आरो न'खरखौ समायनासिन खालामनो थाखाय जों माने गामिनिफोरा सासेया सासेखौ बयबो हेफाजाब होनाय बायदियै माने ओंखारबोबाय आरो माने दिनैनिफ्राय जोङो माइ हानो ओंखारबाय ओमफ्राय आंबो ओंखारबाय गामिनि लोगोफोरदो रायजोफोरदो आबै बाजै आदैमोन बयजोंबो लोगोफोरजों खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय ओमफ्राय जाय नोंथांमोना बेबायदि गामिनि समायनाखौ नायनानै मोजां मोनो माइ फोथारखौ नायनानै मोजां मोनो नोंथांमोन लाइक कमेन्ट शेयार खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो दे लोगोफोर दायो बेयो जोंनि गामिनि आरो ओमफ्राय नैखिनि माइआ मोनाखै बियो गोथांसो ओमफ्राय मायाबा माइनो बियो मा माइ होनदोंमोनथाय बावबाय आङो ओमफ्राय बेलेग हागोनदानै जेरैबायदि मोजां जादों गोजौथिंजाय मा बुंनो आरो सानाबो जोंख्लाबखादों मालाय दाथ' लोगोफोरा नोंसोरनो ओरैबायदि समायना समायना माइसो देखायगासिनोमोन ओमफ्राय दा नाय इखिनि माइआ मैदेरा पुरा गाग्लिजोबखादों आरोना बेसांबा पुरा 50तानि बारा मैदेर हाबनानै ओमफ्राय जोंनि गामियाव माने मैदेर फैयो नालाय हाजो खाथिसो जोंना गामिया ओमफ्राय माबायदि हागोन माने नायलाय ओरैबायदि हामा नांथावना माने मैदेरा सेस खालामखादों बेखिनिखौ नाय बेयो आरो आबैलानाव माइ हाखालि आङो दै लांफादोंमोन आरो बिसोरो माइ हाग्राफोरनो आंबो हादोंमोन ओमफ्राय बेयो नेक्स्ट देनिमोन बेयो बेलेगाव जोङो हाजिरा हाफैनाय आरो नै लोगोफोराबो हागासिनो ओमफ्राय आं दसे टाइम पास खालामदोंमोन आरो भिडिअ खालामनानै बेखायनो जाबाय आरो थार्ड देनिमोन ओमफ्राय दायो जोङो दिनै जोङो बेलेगनियाव फैबाय आरो माइ हानो ओमफ्राय नायलाय लोगोफोर ओरैबायदि बेयावबो माने मैदेर गाग्लिजोबखानाय आरो बासि बासि हानो माने सिं सायोमोन जाय खस्थ' जायोना आरो साननानै नायलाय लोगोफोर मालाय माइ गायग्राया बेसांबा मिजिं बा आसादो माइखौ गायबाय ओमफ्राय मैदेरा फैनानै दसे टाइमनि गेजेरावनो बेबायदि आलाय सिलाय खालामना गालांबा माबायदि मोननोना जायै थांनानै न'खौ सेफायबाय नामा लोगोफोर जों मैदेर गाजोबनाय माइ हादों बेखिनि माइखौ माने जोङो मैदेर गाजोबनायखौ हानोनो हाखायासै आरो ओमफ्राय मालिकजों रायलायनानै बुंबाय जोङो हाल्ला बेखौ होनानै बेखिनिखौ हायालासिनो जोङो मोजांखौ हाहैबाय आरो माने माइयानो गैखायाबा दब्लायनै ना दब्लायथामसो माइ मोनखायाखै बिस्रानो नायलाय मा माइ दं बेयाव माइ फिथाइयानो गैखाया मैदेरा गाग्लिजोबबाय बेखौनो एसे मैदेर गैयि जायगानिफ्राय नायनानै लादो लोगोफोर जोंनि जायगायाव माबायदि खस्थ'यै माइ खेथि खालामो जों हाखांजोब्बाय नै बेखिनिखौ जोंथ' हाजिरासो हानो फैदों नालाय ओमफ्राय दायो 12ता जाबाय ओमफ्राय 12तानि ओंखाम जानाय जासिगोन ओमफ्राय दा नै जों ओंखाम लाबखायो गावबा गाव ओमफ्राय दायो जाबाय आरो जोङो नै नालाय आंनिखौसो मेगन जादों दिनै मा गुमा होनायखौ गुमा गोथावनो सोरनिबा जोंनिया मा थाव गुमा मोनलाय साननाय
दायो जाखांनानै फैफिनबाय जोङो ओमफ्राय दसे थाथ'दो आरो बिराद सान्दुं गोसाखाना सान्दुंआबो बापरे ओमफ्राय लोगोफोर नोंसोरनिथिं बेबायदि माइ हानाय हाजिराफोरा बेसेसो बुंलाय ओमफ्राय जोंनिया 300 आरो तुई भी पारे है संग प्रियंका पारे है तुई कौनटा पारे है ने तुई भी मैं वीडियो करते है रे तो के वीडियो करते है जों माइ हानो फैदोंमोन ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नै मालाय गावबा गाव जोंना डान्सारा मा मेथाइआव मोसागासिनो सोरबा मिन्थियोबा बुंहरलाय मोजां दांनो जोंनि ग्रुपजों माइ हादोबा बिराद मोजां लोगोफोर जोङो मोसानोबो रिल्स बानायनो चान्स होलायलायो नायलाय माला माखासे हागासिनो ओरैबायदि ना हमनानै मालिक हाखौ माबाखौ माइखौ मा खालामजोब्बाय बिराद ना मोनबाय जोंनियाव नै ना हमनायनि अबस्था ना हमखांबाय आंबो र' नै बथलाव सान हाबलायलायसिगोन फैदो उनार बायनायनाया ना मानाय लायनोथे उनार नोंखौसो नायनायग्रोदोलै आङो उनारखौसो खिथि नायग्रोदो नायलाय उनारखि खाना दिबो बोले जादों दक माइनि अबस्थायानो हाथि फिसा हाबनाय बायदि मोननो थाखाय नै ओरैबायदि जेंसि जेंलाबाबो गारनायाव गैयालै फैसा आया सब आमी सब मेनाजार फैसानि थाखायनो इदि हाबसोबोदो जोङो फैसा मोनबाय नै जोङो माइ हानायनि खुसि फैसा मोननायनि खुसि नोगोद 3,000
जानायखौबो गारा इसोरनो साइकेल सामानि उखैनाया जाला आरो रायखिनिफोरा जाय रायखि उखै हाबजोबनाय गोजा गथ'फोरा जा जा आंनो होआखै बिजो गुमाखौ जमा हमनानै रानदो इनिफ्राय आं दा सेलायगोन होननानै नायफैदो दे नाय जिमा गोसो रांगौ नायाखै आङो माथाम माबा 10टा र' बालौदि गैलायालाय सेलायनाङा दै सेलाया माथोनो माबा